बे खौरांगिरि गौथुमखौ खुंबाय थानाय मेलनि मानगोनां आफादगिरि आरो बेखौ खोब गोगोमै खुंफुंनो थाखाय खौसे जानानै नाजानाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला खौरांगिरि मानिनां गासै नोंथांमोन आरोबाव दिनैनि बे मेहेरगोनां मेल बेखौ बेखेवना होलांनाय मानगोनां बिथां बे मेलनिनो गाहाय आलासि मानगोनां बिथां बे मेलावनो बुंथिगिरि महरै खावलायनानै लिंहरजानाय मानगोनां बिथां बावैसो बुंथिगिरि महरै बिबुंथि लाखिलांनाय जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां गोलाव बुंनो सानाखिसै दिनैनि बे जौसांखौ समायना खालामनाय बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन আজি এই মঞ্চখন সুন্দৰৰূপে উপবেষ্ট কৰা গণ্যমান্য ব্যক্তিসকল आरोबाव बेवहायनो खोनासंनो जिरायनाय मानगोनां रायजोफोर आङो गोलावथार बुंनो सानाखै गासैबो खोन्थाखौ बुंजोबलांबाय आंहा बुंनांगौ दं होननानै सानाखिसै दा बेनि गेजेराव मोननै बाथ्रा आं बुंनो सानदों जिहेतु गासैबो बुंजोबलांखाबाय बा बे मोननै बाथ्रायाबो बुंखाजानायसो दा बुंखाजानाय मोननै बाथ्राया जाबाय मोनसे बाथ्राया थारैनो नंगौ बेखौ बुंगासिनो दङ जोंनि खौरांगिरि मानगोनां बिथांमोना चेलेन्ज लानांगोन बादायनाय चेलेन्जजों खामानि मावनांगोन दिनैनि जुगा बर' माहारिखौ बर' हारिखौ मोनफ्रोमबो बिथिङावनो चेलेन्जजों खामानि मावनो खावलायदों नोङो लेखा फरायनाय जा नोङो आबाद मावनाय जा नोङो फालांगि मावनाय जा नोङो फरायसायानो जा नोङो जि नागिराथों मानो जि जानो नागिराथों मानो नोङो चेलेन्जजों खामानि मावनांगोन दा बेनिखायनो जोंनि रादाबगिरि नोंथांमोनाबो चेलेन्जजों खामानि मावनांगोन बे चेलेन्जजों खामानि मावनायजों लोगोसेनो मोनसे खोन्था फैबावगोन बे मोनसे खोन्थाया जाबाय रेसपन्स होनांगोन जोङो रेसपन्स होनो रोंनांगोन रेसपन्सआ ओरैबायदि रेसपन्स जानांगोन नोङो गोख्रै खामानि मावनो हानांगोन नोंनि खौरांगिरिजों मोजां मानसिया गाज्रि जानो मोननाय नङा मोजां मानसिया साबसिनसो जानो हानांगोन नोंनि खौरांगिरि मावनायजों नोंनि खौरां होनायजों सासे गाज्रि मानसिया मोजाङाव सोलायनो हानांगोन बेबायदि रेसपन्सजों जों खामानि मावनांगोन बेबायदि मान होनानै जोङो खामानि मावनांगोन दा बे रेसपन्सखौ जोङो बहा होनांगोन जोंनि खौरांगिरिफोरा आबाद मावनायाव जोंनि खौरांगिरिफोरा फरायनायाव जोंनि खौरांगिरिफोरा फालांगि मावनायाव जोंनि खौरांगिरिफोरा लेखा फरायनायाव सोलोंथाइ लानायाव रेसपन्स होनानै खामानि मावनांगोन जाहाथे जोंनि हारिया मोनफ्रोमबो बिथिङाव दावगानो हायो बे दावगानायनि थाखाय खौरांगिरिफोराबो मोनसे हाबा मोनसे बिबान लानानै खामानि मावनांगोन बेखेवगिरिया दहाय बुंलांनाय बायदि जोङो बिग्रायनानैसो मोनफ्रोमखौबो मोनो आरो बे बिग्रायनाय समाव जोंनि थार खामानिफोरखौ गुबुन बिजोंनि खौरांगिरिफोरा इगनरेन्स खालामनानै देखायबोगासिनो दङ आरो दिन्थिबोगासिनो दङ दा बेखौ जोङो दिनै नायोब्ला जोङो जुदि जोंनि जि खौरां जोनोम जानाय बेखौ नायोब्ला खौराङा जाबाय लाइसिनिफ्रायसो जोनोम जादों लाइसि ओंखारजेनदों बे लाइसि ओंखारनायनिफ्राय जोंनि खौरांगिरिखौ जुदि
जोंनि खौरांगिरिफोर जोनोम जानायखौ जुदि नायोबा नारा नाथा नाजानाय आरो नारा नाथा बोलो जुजिनाय बेजों जुदि जोनोम जानायखौ नायोब्ला बे बिबार लाइसिया 1924 मायथाइयाव जुदि नुजादोंमोनब्ला दिनै जोंनि जि खौरां बे खौराङा चेनेल हिसाबै 3 एप्रिल 2022 मायथाइयाव जोनोम जादों। अब्ला बिनि जोंनि जि खौरां थारैनो जोनोम जानाय बेयो 98 बोसोर जादों। 98 बोसोरनि उनावसो जों बे खौरां बिजोंखौ फरायनो मोननो हादों। आरो जुदि रेडिअ बिजोंखौ नायोब्ला रेडिअ बिजोङा 1775 मायथाइ अक्ट'बरनि बेवहाय बर' निउज हिसाबै बर' बिजोंनि बायदिसिना फोसावनाय हिसाबै जों मोनदों। बेखौ जुदि नायोब्ला दिनैसिम 48 बोसोरनि उनावसो जों मोननो हादों। आरो बेखौ जोङो जोबोद जोथोनै लांनो हानांगोन, जोबोद कनसियासै जों लांनो हानांगोन बेखौ। दा ओंखायनो बुंदों बेयो चेलेन्ज आरो रेसपन्स। आं मोनसे नोजोर होयो, सासे आर्मिया सासे पुलिसा सासे गाज्रि मानसिखौ जोबोद नाजानायनि उनावबो जुदि सिदा खालामनो हाया, मोजां खालामनो हाया, बेखौ गावनि गावग्रा AK-47 एबा पिस्तलजों नोजोर होनानै नायो। दा बेजों लोगोसे एखे समान जुदि रुजुनो गोनां जायोब्ला सासे खौरांगिरिया बे पुलिस एबा आर्मिनि सेर सेर गावनि केमेराखौ लानानै नोजोर होनानै नायो, अब्ला पावारा बेसे डिफारेन्स बेखौ जों नोजोर होनांगोन। नाथायबा आङो नोंथांमोनखौ मोनसे हुसियार होगोन, जोङो रेसपन्स होनानै थां। रेसपन्स होनानै जुदि थाङाब्ला मोनसे गोथां बिदिन्थि दङ जोंनियाव। क'क्राझाराव सासे खौरांगिरि दंमोन, बिथाङा जायख्लं ब्रह्म, जायनि जाहोनाव जोङो रेसपन्स मिथियैनि थाखाय उग्रपन्थीजों बिहा करेसपन्डेन्स खालामनायाव बिथाङा जेल जानानै थानो गोनां जादोंमोन। दा बैफोर रेसपन्सफोरखौ, बै चेलेन्जफोरखौ जोङो नोजोर होयै नायै नायै जों थांनो रोंनांगोन, नङाब्ला जोङो गाब्रबहैनो हागौ। मानोना जोंखौ इगनरेन्स नोजोरजोंसो नायो बांसिनैनो। दा बेखौ आं खावलायबाय। दा गोबां बाथ्रा बुंनो दंमोन, नाथाय समाबो सर्ट आरो आंनि उनावबो गोबां बिबुंथिगिरिफोर दङ। दा बे समाव गोलावथार बुंनो सानाखिसै। आंनि मोननै बाथ्राया बेनो, जोङो चेलेन्ज आरो रेसपन्सखौ लानानै जोङो खामानि मावलांनांगोन। बर' हारिखौ मोनसे थाखोआव लांनो थाखाय जोंनि खौरांगिरिफोराबो खामानि मावनो नांगोन। बेखौ आङो नोंथांमोननि सेराव हास्थायनाय आरो मिजिंथिनाय थाबाय। दा जोबथारनायाव गोबांथार बाथ्रा बुंनो सानाखिसै। दীঘলীয়া বক্তব্য ৰাখিব বিচৰা নাই, বিশেষকৈ সময় নিচেই কম। মঞ্চত উপবিষ্ট জ্যেষ্ঠসকললৈ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিলোঁ, সেৱা আগবঢ়াইছোঁ জ্যেষ্ঠসকললৈ। बे समाव बयनिसिमबो खावलायनाय लेखा दिनैनि बे मेहेरगोनां मेलाव जाय गेदेमा बिथांमोना नुजाथिनानै जाफुंसार फैबाय, जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोननिसिम सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय। उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननो अननाय आरो मोजां मोननायखौ जासिबाय। बे समाव जोंनि खौरांगिरि बोखावजायै लखिमपुर जिल्ला खौरांगिरि गौतुम, बे गौतुमा जुग जुग थांनानै थाथों, बिथांमोननि फेमिलिया बारायबाय थाथों, मेम्बारफोरा बारायबाय थाथों आरो बिथांमोननि खौरां बुथुमनाय, खौरां फोसावनायनि गेजेरजों जोंनि माहारिया आरोबाव एसे सायाव आवगायलांबावगोन। बे हास्थायनायखौ बिथांमोननिसिम लाखिनानै आंनि सुंद' बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।